गुड मर्निं लोगोफोर। नै आंहा दिनैहाय एन्जर सानो नायफैदों आरोना। मैया एन्जर फान सादोंमोन ना, बेखौ नायनो फैदों आरोना आं। नांगोना नाङाखै नायनोसै एबार। 6था फान सादोंमोन आरो आं मैया दुब्लि बारियाव। आयौ निहिरा गुसुथार नै। सोर नांगोना नाङाखै जाखोलै बागाय, निहिरल' सिजानाय जागोन नामा? सारिजों फुस्लांजोब्बाय। मासेबो नांबाय नै, थैयाखै बेस्रा नायलाय। मासेबाव नै बेहाबो मासे नांबावगोन, थैयाखै बेबो नै मानै। आरो मासेयालाय नै मासेयाबो नांनानै दं नै गिब्लानो नैबेबाव माथामबो गिदिर गिदिर। बे मासेया फुथिनानै थांलांबाय आरोना। अरबावदोंसो आरो नों फानखौसो। ओइ माद्राय हाब बेबो थैयाखै नुवाखै। माथाम। बे मासेया बाला अरख्रबनानै गालांजोब्बाय नै, अरफायजोब्बाय नै बेखौ अरख्रबलाबाय नायलाय, अरख्रबलांजोब्बाय गैला बाला। नै मासेबाव आरोना लोगोफोर।